बे समाव स्टुडिअ'आव आं सन्दना इस्लारि आयेननि थान्दै पुलिसनि सायाव खमैबो 200 सुबुंफोरा गाग्लोबदों। बरपेटा हावलिनि समीपुर हेलेनार पाम्प गामियाव मोनानि समाव बरपेटा रड पुलिसनि सायाव गोबां सुबुंनि मोनसे हानजाया गाग्लोबो। बाक्सा जिल्लानि गबरथना पुलिस थानानि गेजेरजों हेलेनार पाम्प गामिसिम थांनाय बरपेटा रड पुलिसनि मोनसे दोलोनि सायाव दुथांफोरा गाग्लोबदोंमोन। गाग्लोबग्रा हानजाया गावसोरजों लोगोआव सिखा, लावथि आरो बायदि गोबौ मुवाफोर लानानै पुलिसनि सायाव गाग्लोबफैयो। बे गाग्लोबनायजों पुलिसनि साइद आली मुंनि सासे सुबुङा जिउ गोमायो। बेबादि गाग्लोबनायनिफ्राय बासायनो थाखाय आरो गाग्लोबनायखौ बन्द खालामनो थाखाय पुलिस बिफाना गुलि सालायनो गोनां जायो। गुलि गावगारनायाव रावखौबो इसेबां जोखोम जानाय नुनो मोननाय जायाखै। गाग्लोबजानाय पुलिसफोरनिफ्रायबो रावबो एसेबां जोखोम जायाखै। बे जाथायखौ लानानै मोनानि समाव हेलेनार पाम्प गामियाव दुंहाव थासारि सोमजियो। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। डाइभोर्स करছে ছোৱালীটো গার্জেন ছাড়া আপনার 22 দিন পাছতে ডাইভোর্স পয়সাও লৈছিল 1,10,000 টাকা ক্যাশ 22 দিন পাছতে ডাইভোর্স। আজি কি হৈছিল? আজি যেটোর ঘৰত যাওয়া হয়েছিল আসামি ধরার কারণে। হয় আপনার কি হয়েছে? ইয়াত কোনে মারিছে? কি আসামি মারিছে? কি গুলি আছিল না? আপনার গুলাইছিল নহয়, দাউদি আৰু ডেগাৰ আনছিল আৰু লাঠি আছিল। আমি শুনিছিলো ফায়ারিং আছিল। ফায়ারিং পুলিশেই করছে, উপায় নাপায়। मोनसे गोजोनथाव खौरां दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ। बे कटेजआव नोंथांमोना जिप साफारि, एलिफेन्ट राइड, रिभार रेफ्टिं, ट्राइबेल डेन्स, बनफायार, ब्रेकफास्ट, लान्च, डिनार बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन। रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव 9365060394 7099613280. The Robina Cottage Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more you can contact this number. Contact number 936-556-0394 7099613280. Gmail address robinacottage@gmail.com. नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराय जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, एलिफेन्ट राइड, टी टावर, रिभार रेफ्टिं, विलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराय जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क कियाथि गाउन।